खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं सोमखोर सिला बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। PMAYG बिथांखिनि सिङाव 22 लाख नखरफोरा न' मोनदों। बारग' MCLA माधव कार्कीया रुंसारि जाबाय। तामुलपुराव सासे पुलिस कनस्टेबलआ गावखौनो फोथैदों। नकल रां स्मागलार अजय विश्वकर्माखौ पुलिसआ गुलि गावदों। लाइलापुराव जब्द 400 बस्ता इउरिया हासारजों लोगोसे सासे हमजादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। थांनाय 10 बोसोराव आसामा रुरेल हाउजिंआव गेदेर जौगाखांनाय मोननो हादों। थांनाय 10 बोसोराव प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि सिङाव थानाय 22 लाख नखरफोरनो पाक्का न' होबाय होननानै दिनै ससियेल मिडियायाव एक्सआव पस्ट होदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बबेखानि थांनाय 10 बोसोराव आसामाव PMAY न'नि बानायनायनि थाखाय 27,000 कौटि रांनि बांसिन बाहायनाय जाबाय होननानैबो इसारा होदों। बेनि गेजेरजों रायजोनि गामियारि ओनसोलनि लाख लाख नखरनि टेम्परारि आरो रैखाथि गैयै न'खौ अरायथा आरो रैखाथि गोनां खालामबाय होननानैबो बुंदों। गिबि मन्थ्रिया बेखौनो फोरमायोदि PMAYGनि सिङाव रां बाहायनायनि बेलायाव आसामा दासान्दि हादरनि गेजेरावनो सिक्किमनि उनाव नैथि मासियाव दङ। BTCनि बारग' MCLA आरो BPFनि गागि दैदेनगिरि माधव कार्कीया आरो गैलिया। 50 बोसोर बैसोआव दिनै फुङाव रुंसारि जाबाय BPF दैदेनगिरि माधव कार्कीया। मिथिनो हानाय बायदिब्ला BTCनि बारग' नमिनेटेड MCLA माधव कार्कीया गोब्राब हालोदाव क'क्राझार नोगोरनिनो आइ आफाद नार्सिं हमाव फाहामथाय लागासिनो दंमोन। बिखा, किडनि आरो मैखुननि गोब्राब जब्रायाव गोग्लैनाय माधव कार्कीखौ भेन्टिलेटर सापर्टआव लाखिनाय जादोंमोन आरो ट्रिटमेन्ट होगासिनोमोन। नाथाय दिनै फुंनि 10 रिंगासोआव जोबथा हां लायो। BPF दैदेनगिरि माधव कार्कीया बिसि आरो सानै फिसाखौ संसाराव गालांनानै दिनै रुंसारि जाबाय। माधव कार्कीनि अबथिरा रुंसारि जानायाव BPF दोलोनि सुफुंख' हायै गेदेर खहा होननानैबो माखासे खोलोबाव सावरायदों। मख'नो गोनांदि माधव कार्कीनि रुंसारि जानाय जाथायखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा आरो BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया। बबेखानि माधव कार्कीनि नखरनो माबा मोनसेबाबो अनसुंथाइ होगोन होननानैबो हाग्रामा महिलारिया खौरांगिरिफोरजों मोगा-मोगियाव फोसावदों। तामुलपुर जिल्लायाव सासे पुलिस जवाना गावखौनो फोथैनानै लानाय जाथाया सोराङाव फैदों। मिथिनो हानाय बायदिब्ला तामुलपुर पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय दरंगा मेलायाव सासे पुलिस जवाना गावखौनो फोथैनानै लादों। गावखौनो फोथैनानै लानाय पुलिस जवानखौ 24थि आसाम पुलिस बेटेलियननि हेड कनस्टेबल घनकान्त मालाकार होननानै सिनायथिनाय जादों। शुक्रबारखालि हराव गावखौनो फोथैनानै लादों 51 बोसोर बैसोनि घनकान्त मालाकारा। घनकान्त मालाकारा बजारि जिल्लानि पाठशाला बारगाव ओनसोलनि थागिरि। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला शुक्रबारखालि हरनि 11:40 रिंगासोआव पुलिस रेसिडेन्सियेल केम्पासनि टयलेटआव गावनि 9 mm कार्बाइनजों गुलि गावना गावखौनो फोथैनानै लायो घनकान्त मालाकारा। गुलिनि सोदोब खोनानानै सानैसो पुलिस जवाना खारलांनानै नायोब्ला घनकान्तखौ जिउ गैयै हालोदाव थैजों लुथुर-फुथुर गोग्लैनानै थानाय थासारिखौ नुहैयो। बबेखानि हेड कनस्टेबल घनकान्त मालाकारा मा जाहोननि थाखाय गावखौ बेबायदि फोथैनानै लाखो बेनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो हानाय जायाखै। बेनि सायाव पुलिस बिफाननि नायबिजिरनाया जागायबाय होननानैबो सुलुङाव मिथिहोदों। रायजोआव फिन पुलिस एनकाउन्टार। दिनै फुंबिलियाव गुवाहाटी नोगोरमा पुलिसआ नकल रां स्मागलार अजय विश्वकर्माखौ एनकाउन्टार खालामदों। बे एनकाउन्टाराव अजय विश्वकर्मानि आगदा आथिङाव गुलि नांना गोब्राब जखम जायो जाउनाव बेखौ फाहामथायनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव थिसननाय जादों। मख'नो गोनांदि साननैसो सिगां पुलिसआ गुवाहाटीनि मोनथाम थावनियाव सिग्रोमनानै गोबां बिबांनि नकल रां जब्द खालामनो हादोंमोन। गुवाहाटी 6 माइलाव दिसपुर पुलिसआ गंसे सुइफ्ट डिजायार गारिनिफ्राय 2.56 लाख रांनि नकल बिलाइ बोखांनो हायो। बे जाथायाव पुलिसआ देबजित देउरी आरो अजय विश्वकर्माखौ खानो हादोंमोन। पुलिसनि जिम्मायाव अजय विश्वकर्माया बेफ्रुसारनाय बाथ्रा बुङो। बेनि फोरमायथिनाय बायदिब्ला गुवाहाटी नोगोरमायाव जाखांफुनाय नकल नटफोरखौ 100 कौटि रांनिबो बांसिन फोसावखांबाय। बेयो बेखौनो मिथिहोयोदि लखिमपुर जिल्लानि बङालमाराखौ बिथा खालामना मोनसे गेदेर नकल रां जगायग्रा नेटवर्क सोलिगासिनो दं।
बुधबारनि हरावबो पुलिसा मालिगाव आरो 6 माइल ओनसोलाव गुबुन अपारेशनाव 10 लाखनिबो बांसिन नकल रां जब्द खालामनो हादोंमोन। मालिगाव कामाख्या रेलवे जंक्शन ओनसोलनिफ्राय 7,37,000 रांनि नंखाय नटजों लोगोसे सानै जगायग्रा दयाल दास आरो गलाब शेखखौ हमदों। पुलिसा फोरमायनाय बायदिब्ला जब्द खालामनाय नकल रांनि नेटवर्कखौ झारखन्डआव लांनो थाखाय थांखि लादोंमोन। रायजोनि आबादारिफोरनि थाखाय खम बेसेनावनो सरकारा जगायनाय इउरिया हासारनि गोसोम बाजारा सोलिगासिनो। आसामनि आबादारिफोरनो जगायनाय इउरिया हासारखौ गुबुन रायजोआव स्मागलिं खालामनानै फानहरगासिनो माखासे सुरां फालांगिरिफोरा। बेनि गेजेरावनो दिनैयाव आबादारिफोरनो जगायनाय इउरिया हासारखौ मिजोरामाव स्मागलिं खालामना लांनाय गंसे ट्राकखौ काछार जिल्लानि लाइलापुराव जब्द खालामनो हादों। रिपर्ट बायदिब्ला गंसे स्रोत सुलुंखौ बिथा खालामनानै काछारनि क्राइम ब्रान्चनि एडिशनेल एसपि रजत कुमार पालनि दैदेननायाव डिएसपि भास्कर शिखा सयखिया आरो लाइलापुर पुलिस आउटपस्टनि आइसि शुभजित दत्तनि दैदेननायाव पुलिसनि हानजाया नाका चेकिं खालामनानै गंसे ट्राकनिफ्राय 400 बस्ता भारतनि इउरिया हासार जब्द खालामनो हायो। लोगोसे साहिरुल इस्लाम लस्कर मुंनि ट्राक ड्राइभारखौबो पुलिसा हमदों। साहिरुलनि न'आ धलाईनि जमालपुराव। पुलिसा मिथिहोनाय बायदिब्ला सुरां फालांगिरिफोरा हासारनि बस्ताफोरखौ गुबुन बस्तायाव सोना लाबोनानै पुलिसखौ थगायनो नाजादोंमोन आरो बै हासारफोरखौ मिजोरामाव दैथायहरनो नाजादोंमोन। नकल सालान बाहायनानै मिजोरामाव दैथायहरनो नाजादोंमोन इउरिया हासारफोरखौ। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।